कांग्रेस दलनि गाहाय दैदेनगिरि राहुल गांधीखौ पुलिसा हमदों। राहुल गांधीजों लोगोसे कांग्रेस दलनि माखासे पार्लियामेन्टनि सोद्रोमाफोराबो हमजादों। कांग्रेस दलनि पार्लियामेन्टनि माखासे सोद्रोमाफोर लोगोआव राहुल गांधी आरो गोबां कांग्रेस दलनि दैदेनगिरिफोरा गोदान दिल्लीनि गांधी स्टेचु पार्लियामेन्टनिफ्राय विजय चौकसिम हानजा सुरदोंमोन एबा खुद्रिखांदोंमोन। नाथाय हानजा सुरनाया पुलिसजोंसो हमजानो गोनां जाबाय। कांग्रेस दलनि गोख्रों दैदेनगिरि सोनिया गांधीआ गोदान दिल्लीनि इनफोर्समेन्ट डायरेक्टराव नेशनेल हेराल्ड मानि लन्डारिं केसनि सायाव 3 घन्टानि थाखाय सोंथि सोंनाया सोलिगासिनो दंमोन। फारसेथिं कांग्रेस दलनि माखासे पार्लियामेन्टनि सोद्रोमाफोराबो बेसेन बारायनायखौ लानानै खुद्रिखांनाया सोलिगासिनो दंमोन। बे समावनो राहुल गांधीआ बे खुद्रिखांनायाव बाहागो लाहैफायो आरो 30 मिनिटसो बाहागो लाफानायनि उनावनो पुलिसा राहुल गांधीखौ हमो। लोगोसे माखासे कांग्रेस दलनि पार्लियामेन्टनि सोद्रोमाफोरखौबो हमफायो। हम तुम्हारे साथ हैं, संघर्ष करो। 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 हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, संघर्ष करो। हम तुम्हारे साथ हैं, संघर्ष करो। हम तुम्हारे साथ हैं, संघर्ष करो। हम तुम्हारे साथ हैं, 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 हम तुम्हारे साथ हैं। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएओ, एडीओ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जीडीनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360